हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि सेकेन्ड डे इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव आं फिन खनसेबाव बरायबावबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय इउटुब चेनेलनि गेजेरजों स' दिनै सेकेन्ड डे गिबियावनो प्लेट पस्टिं आरोना माने गावबागावनि कलेजनि मा होनो फ्लेग जेखौ बिरहोनाय बेखौ दिनै स्टार्ट खालामबाय स' नोंथांमोना नायलांनो हागोन दिनै आरो फ्लेग पस्टिंनि उनावनो माने कालचार रेलि आरोना स' बेबो दसे उनावनो जागोन नोंथांमोना थारैनो नायलां एसे इन्टारेस्ट जागोन आरोना दिनैनि सेकेन्ड डेआव माने स' थुदो Kena? Fei. All total we have 38 participants. Wishing all the best to all participants for having a very fruitful participation, very enriching participation in the second Inter-College Youth Festival. Last, aku puji begitu. Kau lah ni ber. Yang last. Oi, Fei. Video. Jangan bro. Hei, dia nak sedang. Ada. Ini sandri kan? Kunci lah itu. Masih mapan ini. Lah, sudah kan? Hello. Jom dekho. Dan line out. Kristo क्या करो भाई मजबूरी है बैनर भी दिखा दे भाई ये बैनर बहुत इम्पोर्टेंट ये देखो हमारे कॉलेज का बैनर भाई गोरखा कल्चर हमारे कॉलेज का बैनर क्या कॉलेज का बैनर देख ले हेलो गाइस थोड़ा आगे आओ लाइन को मार्क करो Mafau nih sudah mafau. Lagau. Bisa. Beri dapat dari sini. Nah, betul apa? Ini dulu mas.
दे खनसे खुरदो दे बरिया क'क्राझार टाउनसिम नामा Zero nggak mainan. दा नै लोगोफोर रेलिया जोबखांनाय लोगो लोगो जानो फैबाय माने ओरैबायदि उखैबायमोन आरोना ओरैबायदि गोलाव थाबायहोदों स' जों दा जानो थाखाय लाइनाव दं ओरैबायदि माने हाउसफुलखा आरोना किटचेनानो स' जों दा लाइनाव दं लाइनाव थानानै मोनब्लाथाय जानोसै आरोना स' नोंथांमोना नायलांदो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ खनसेबाव फिन बरायबावबाय दिनै सेकेन्ड दे इउनिभारसिटियाव इयुथ फेस्टिभेल स' दा बरिं मोनदों लामायाव एसे बार जादों आरोना स' बिथांमोना नै खेबसेबावनो होदो आरो सेकेन्ड दे माने उन्दुनायनि पजिसन नायदो सेकेन्ड दे माने उन्दुनोसै आरोना स' भिडिअ बेखिनियानो बाय बाय लाभ इउ अल